बोरमाफोरा जि साइज थार नै हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो बरायनाय थाहरबाय लोगोफोर ओमफ्राय नै जों थांगासिनो फानसिनियावहाय बेरायनो फानसि नायनो आरोना जोंनि खाथियावनो जायो फानसिनिया जोंनि गामि लास्ट गामियाव जाहैबाय आरो फानसिनिया स' नायलांबाय थादो जोबजासिम ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन ना गामियाव फैयो ओंखायनो बेरायनो लुगैदों आरोना ओंखायनो बाजैजों आंजों थांगासिनो दायो बोसोरनैसो जाबाय खोमा आं फैया ओमफ्राय दिनैसो आरोना स' नायलांबाय थादो लोगोफोर फानसि नायनो बाजै दा नै फानसि नायनो फैदो लोगोफोर गोबाव जाबायमोन ना गामियाव फैया बिराद बोसोरानो जाबायमोनदां ना बाजै फैया बोसोरनैयानो जासिगोन फैथ्राखै मा टाइम मोनाना इदि फैबाय थानो एसे खामानि ओंखारबासो फैनाय जायो ओमफ्राय दा नुथारिखाय बाजैखौ लिंबाय आरो आङो माबा फानसि नायनोथ' होननानै ओमफ्राय फानसि नायनो थांगासिनो नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर ना बाजै नायबाय था लामाखौ एसे खिना होनलाबाय नायबाय था नोंलाय आं लायदों मिथिं आं मानसिया अबा साइड लोगोफोरनि जाबाय फैया बाजै आङो ससे थाबायलांसै बै दं नायनानै फैनोसै नै बैथिं माबा इटा बानायग्रा इटा दं नै खाथियावनो जों गामिनि लामाया बेनो लोगोफोर थिं दङ गामि दङ थिं गामि दङ थिं गामि दङ बे गामिसो मा होनलाय बावलांबाय आङो मिथिला नै बेनो आरो जोंनि गामिनि लामाया फानसिनिया मोसौ लाबोबाय आयं ए बेरायनो फैदो ओरैनो भिडिअ लादो आयं नोंखौ मोसौ लांदो नै बेबो आयं जायो जोंहानिनो न'नि गामि दं आरोना ओरैनो नायनो फैदो र' दलंखौ बेलायनो आयं बेबो दलङाव थांगोन जोङो लोगोफोर बै दलं नुहुरनाया बेयाव थांगोन आरो आंना मबाइलानो मोजां फैयालै क्वालिटि खमथार थेवबो नायदो आरो लोगोफोर नै इटा बाटा बानायनाय बेयाव इटा बाटा बानायो आरो दलङा ओंखारजोबाखै नै ससे दंबावो मोनहैगवाखै जोङो थाबाय थांदो नालाय गोजान नालाय एसे मोनहैसिगोन दसेबा मालायफोरना आइफन लानानै भिडिअ बानायो जोंना मबाइलानो मोजां नङा क्वालिटिफोरानो मोखांफोराबो खामब्रा नालाय मोजां नुवा जे हायो एसे भिडिअ खालामनो नाजादों आरो लोगोफोर देनां बुरैबा नायनांगौ ना हाबा जाबा बुरैबा नायनांगौ ना ओंखायनो खालामदों आरो जे हायो भिउ फैदा एसे खालामदों आरो नै जोङो दलं खाथि मोनफैबाय एसे देखायना होनो र' भिउफोरखौ दलंखौ
बेखौनो नै लोगोफोर दलंआ बेनो ससे दंबावो बानायखाङाखै आरोना बारा दिन गैला बानायखांसिगोन ओमफ्राय इथिंहाय दलगाव कपाटि मोनजोबगोन आरो इथिं थांबा सर्टकाट जासिगोन ओरै रौताथिं गिदिंबाय थानो दरकार गैला इथिं जाबाथाय एकदम मोजां जासिगोन आरोना नै नायनो हागोन जि मोजां जायगाया फट' लानोबो जि मोजां नै बाजैया उथिखांबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नाय जानोसै ओरैनो बेरायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय फैथारिखाय ओमफ्राय बेथिं भिडिअ लानाय जायाखै नालाय मालाबाबो ओंखायनो आं भिडिअ लानोसै ससे होननानै भिडिअ लाबाय आरो स' आंनि भिडिअखौ जायफोरा गोदानै नायदों प्लिज आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो बेनोसै आरो भिडिअआ लोगोफोर जों थांफिननोसै मोनाबाय नालाय बेरायबाय थाजाया थाबायना बेरायखांनानै फैनानै ओमफ्राय दादि लानाव दादि उन्दैमोनहानाव आरोना ओंखाम जानो फैबाय आरो जोङो ओंखाम संनायखाय दैया ओंखाम संनायखाय जों फैबाय दायो जानोसै दसे थानानै नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ नालाय फरायदो नै जा दादि उन्दैनि फिसाला बियो बेबो सासे आं दहाय खिथिनो बावगारदोंमोन ना बिदिनो लायबाय दा नों मेट्रिक होगोन ना देग्लाय दे मोजां फराय दे बिदाव दे फराय They are where they grow. They don't have feathers. Eat all you know. They don't eat beetles. They don't grow wings. They don't like sitting on wheels and sitting. Ting. Ting. Side the Robin ting side the joy. There are people meaning to be that way. Very good. Bye. फरायखांबाय ओंखाम जानोसै एबार मादो आरोलाय मैगं दे नै जा आदैया ओंखाम खुरनो नामायदो जोंनो आदै लानाव ओंखाम जानो फैदो जोङो मा दङ दिनै ना फ्राय ओमफ्राय बेदर अमा बेदर ना फ्राय दालि मैगं नै गोथाव संना जानोसै जोंखौ आदैया दे खुरबाय था जानोसै थिगसे दिनै जानोसै जोंहा अमा बेदर ना दालि मैगं पापर ना आदै जायो गोथावसो जागोन बायसा मोनदां फुंबिलि जादो दे जानोसै जोङो लोगोफोर जानायखौ देखायबाय थाया जोङो गोथाव जानांगौना थिगसे जानांगौना जोङो लुगैगोन दि ओंखायनो देखायबाय थाला आरोना स' लोगोफोर नै जों जाबाय थानोसै भिडिअआ बेसिमनो जासिगोन स' लोगोफोर आंनि भिडिअखौहाय गोदानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो स' बाय बाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं